डक्टर अनजालि मेमनि नाजानायाव गामोन समफोर जेन'बा सारा गावनि आंगो न'थियाव, गावनि आंगो गामियाव, गावनि आंगो न'खरनि मानसिफोरजों कर्टनि हेफाजाब मदद लानानै साननैसोनि थाखाय थांगोना गामोन समफोर सियर जोंनि मोनथिनो मोननाय मथे। बिनिखायनो आं खावलायो हाग्रामा महिलारि सारा गावनि आगदा आखि जाहाथे गुवाहाटीनिफ्राय गावनि आंगो गामिसिम उन सिगां सिफ्टि होनो थाखाय जाहाथे लैहोर लैहोर रायजो राजाफोरखौ जाय फैनो लुगैग्रा एक्सन टिभिफ्रा जायफोर फैनो लुगैग्रा गारि गुराखौ बेबस्था खालामनानै हरो। प्रमद बर'नि खुंथाय समाव 20 दिननि थाखाय डक्टर अनजालि मेमनि नाजानायाव 20 दिननि थाखाय थांनो मोन्दोंमोन। बे समाव प्रमद बर'नि खुंथायाव रावखौबो गुवाहाटीनिफ्राय गावनि आंगो गामिसिम उन सिगां बेंनानै लांनो थाखाय डिआर सारखौ बरायनो थाखाय रावखौबो दैथायहरासै। बिटिआर सान्थि शक्तिनि उनाव डिआर सारा उदां जायासै। अब्लाबो गामोन समफोर डक्टर अनजालि मेमनि नाजानायाव डिआर सारा गावनि आंगो न'थिसिम, गावनि आंगो गामिसिम, गावनि आंगो न'खरनि मानसिफोरजों साननैसोनि थाखाय कर्टनि हेफाजाब मदद लानानै डक्टर अनजालि मेमनि नाजानायाव गामोन समफोर थांगोना जोंनि मोनथिनो मोननाय मथे सियर। बिनिखायनो आं खावलायो प्रमद बर'नि खुंथायाव डक्टर अनजालि मेमनि नाजानायाव डिआर सारा गावनि न'थियाव, गावनि आंगो गामियाव, गावनि न'खरनि मानसिफोरजों 20 दिननि थाखाय जेब्ला थांदोंमोन, बे समाव प्रमद बर'नि रावबो गुवाहाटीनिफ्राय गावनि आंगो गामिसिम उन सिगां रावखौबो बेंनानै लांनो थाखाय आरो सिफ्टि होनानै लांनो थाखाय, बरायनानै लांनो थाखाय प्रमद बर'नि रावबो आगदा आखि फैयासै। बेनि थाखायनो आं खावलायो हाग्रामा महिलारि सारा साफ्रोमबो सिनियर जुनियर एक्सन टिभिफोरनि खाथियाव बुंदोंमोन गाव खुंथायाव फैयोबा थाबैनो डिआर सारखौ उदां खालामगोन, एक्सन टिभिफोरनि जेंनाखौ बोस्रांगोन आरो गेदेरमा रायजो राजाफोरनि खाथियावबो बुंदोंमोन। बेबायदि रायजो राजाफोरनि खाथियाव खोथा होनाय, एक्सन टिभिफोरनि खाथियाव खोथा होनाय गेदेरमाया गाबोन समफोर डिआर सारा गावनि आंगो गामियाव थांनाय समाव हाग्रामा महिलारि सारा जाहाथे गुवाहाटीनिफ्राय गावनि आंगो न'थिसिम, गावनि आंगो गामिसिम, गावनि न'खरनि मानसिफोरनि आखायाव बा खाथियाव उन सिगां जाहाथे बेंनानै लाङो बा उन सिगां सिफ्टि खालायनानै लांनो मानसि थोनहरो। मानो होनोबा साफ्रोमबो जोंनि बर' हारिनि गेजेराव डिआर सारखौ बर'नि देरसिन बिर जोहोलाव होननानै गनायो। बयबो फोथायो, साफ्रोमबो एक्सन टिभिफ्रा गनायो, फोथायो। बेनि थाखायनो साफ्रोमबो एक्सन टिभिफ्रा सिनियर जुनियर गाबोन समफोर थांनाया सियर होननानै जोंनि मोनथिनो मोननाय मथे जाहाथे बयबो सम गोरोबोबा गुवाहाटीसिम बयबो लैहोर लैहोर फैनानै उन सिगां जाहाथे डिआर सारखौ गावनि आंगो गामिसिम लाङो, बरायनानै साफ्रोमबो रायजो राजाफ्रा लैहोर लैहोर फैनानै लांफैयोबा जोबोद बाख्नायथाव जागोन। मानो होनोबा बर' हारिनि गेजेराव डिआर सारखौ बिर जोहोलाव होननानै गनायो आरो फोथायो। बिटिआर सान्थि शक्तिनि गेजेरजों थाबैनो उदां जागोन होननानै गेदेरमा रायजो राजाफ्रा साफ्रोमबो एक्सन टिभिफ्रा नेनानै दंमोन। नाथाय दिनैसिमबो उदां जानो हायाखै। गावनि खुंथायाव फैनाय लोगो लोगो थाबैनो हाग्रामा महिलारि सारा डिआर सारखौ उदां खालामगोन होननानै बुंदोंमोन, बा थाबैनो एक्सन टिभिफोरनि जेंनाखौ बोस्रांगोन होननानै बुंदोंमोन, हयथ' नाजादोंबो जानो हागौ। बिनि थाखायनो गाबोन समफोर डिआर सार थांनाय टाइमाव हाग्रामा महिलारि सारा उन सिगां गुवाहाटीनिफ्राय गावनि आंगो गामिसिम जाहाथे सिफ्टि होनानै लांनो थाखाय बयखौबो लैहोर लैहोर हाग्रामा महिलारि सारनि आगदा आखि थानाय खुंथायाव थानाय साफ्रोमबो गेदेरमाफ्रा जाहाथे गुवाहाटीसिम दैथायहरो गारि गुरा। साफ्रोमबो रायजो राजाफोर फैनो लुबैग्रा, साफ्रोमबो एक्सन टिभिफोर फैनो लुबैग्रा जाहाथे बै आंगो लोगोफोरनि खाथिसिम डिआर सारखौ लांफैनो, बरायनो जायफोर गोसो गुदुं बै फैग्राफोरखौ जाहाथे हाग्रामा महिलारि सारा गारि गुरानि बेबस्था खालायो।